हेल' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो आंबो दासान्दि मोजाङानो दंथ'यो। थ' दिनैहाय बर'फोरनि जानाय लोंनायनि फोरबो आरोना मागो होननानै मागो जायखौ जोङो मागो होननानै मिथियो आरो मैयाहाय हारसाफ्रा जाबाय आरो दिनै बर'फ्रा जागोन आरोना। थ' दिनैनि सानाव गोदो गोदायनिफ्रायनो मावबोनाय मोनसे हुदा दङ। नैबे बिफाङावहाय बेबायदि माने जिगाबनि बेबायदि खायोब्ला थ' बिफांनि फिथाइया बरा आरो बुरजा थायो होननानै फोथायनाय दङ आरोना बर'फोरनाव। आरो मोनसेबाव जोङो खोनानो मोन्दों बा फरायबोनो मोन्दोंमोन, खोनानो मोन्दोंमोन जे बिखुङाव फिसा बानानै बेबायदि बिफाङाव गय बिफाङाव थालिर माने थाइजौ बिफाङाव जिखुनु खान्थाल बिफाङाव बेबायदि जिगाबनि खायोब्ला बिथाया बरहा बुरजा थायो होननानै जों खोनायोमोन। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौथ' बुंनो हाला, खिन्थु बेबायदि खोनायोमोन आरोना जोङो बुंनाय। खिन्थु दाबो जोङो फिसा बानानै खानायखौ नुवाखैब्लाबो बेबायदि खानायखौ जोङो नुबोगासिनो दङ। आरो दिनै आंनि जाय गावनो बेखौ खादों, दा बावैसो खाखांबाय आङो बेखौहाय। आरोबाव नोंथांमोननो दिनै सानसेनि गुबुन गुबुन माने दिनै आं भिडिअ'हाय नैबे ब्लग भिडिअ'हाय गुबुन गुबुन आइटेम्स जेरैहाय मा मा खालामो बेफोरखौ दिनै सानसेनि गेजेराव आं मा मा खालामो बेफोरखौ दिन्थिलांनो नाजागोन हानायखिनिखौ आरोना। थ' मा होनगोन बेखौहाय हानायखिनिखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय था आरोना। सियार टेबुल बिथिंबो सियार बेरेंसि टेबुल गुथाय साफा खालामजोब्बाय सुजोब्बाय। आं सुवाखै खिन्थु सामान सासेया सुदों, माने आक' आं सुदों बा दायानो जालायगोन ना, आं सुवाखै। थ' लोगोफोर माने सासेया सियारफोरखौ साफा खालामजोब्बाय, ओमफ्राय आङो बिफाङावहाय जिगाबनि माबा खाबाय आरोना, जिगाबखौ खाबाय। थ' बेबायदिनो आरो दिनै सानसे सोलिगासिनो दङ दायो कार्ज'खुसि आरोना न'आवहाय। थ' बेनो आरोना सोलिगासिनो दङ नै प्रग्राम। थ' बे समाव आङो गामियाव दंफैयो, गामिनि सेंग्राफोरनि भेलागर न'फोरखौ नायगिदिंदों। बेयो जाहैबाय मतलुमनि भेलागर आरो बे मोनसे बे जाहैबाय मानब ज्योति माइकेलमोननि भेलागर। भेलागर माने बे एसे डिजाइन खालामनानै मोजाङै माबा खालामना दोनदों, बेखौ भेलागरबो बुंजाया, एसे माने माबा टाइपनि आरोना, रिजर्ट टाइपनि एसे मोजाङै बिथांमोना डेक'रेट खालामदों। थ' आङो फैनानै नायफैदों आरो नायफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोननि फेसबुक वाट्सएप पस्टआवसो नुबाय थादोंमोन, बेखायनो फैनानै नायफैबाय आरोना। गामियावनो दङ जिहेथु एसे नायहैनि होननानै। थ' जोबोद मोजाङै बिथांमोना डेक'रेसन खालामदोङो, थ' नोंथांमोना नुबाय जानो हागौ। थ' बे जाहैबाय मतलुमोननिनो भेलागुर न', नैबेनो जाहैबाय एसे गोजाननिफ्राय बेबायदि नुयो। दामग्रा एक पेयार दंखायो बिथांमोननिया। आरो दा बावै जे डिजाइनिं डेक'रेट भेलागुर नुदोंमोन, भेलागुर माने एसे रिजर्ट टाइपनि, बियो बै नुहुरनाया एसे गोजानाव थारमाने दुब्लि गेजेराव बै नुदोंना बै गेजेरनिया बिसो। थ' बिनिफ्राय फैयै फैयै आरो बेयो देटसुं पुलक आरो बिनिफ्राय मामोन बे ऋतिकमोननि बे उन्दै उन्दैफोरनि आरोना, बे एसे फिसा भेलागुरा माने एसे फिसा आरोना बेयो। थ' बिनि उनाव आङो दायो न'आवहाय हरावहाय बेदर खावबाय, बेदर सावनायनि क्लिप आरोना बेयो। न'आवहाय बेदर सावदों, नोंथांमोना नुनो मोन्दों नै अमा बेदर सावदों माने हांदों आरोना, सावनायथ' जाला बेयो हांदों, अरखि जोगो जोगो खालामनानै बेयाव हांदों। तामाम टेस्टि जायो थारमाने अमा हांनाया। थ' अमा हांदों, अमा हांनाया तामाम टेस्टि जायो। बेखौ लाइ गोथाङावहाय लाइ बिलाइ, लाइ ओंख्रि जानाय जों लाइ बिलाइ, बिनिफ्राय बिदिनो गोथां माने पियास गाजर ओमफ्राय बिलाहि फानलु होनानै नै बे जमा खालामनाया बेबायदि आरोना, सावखांनानै बेबायदि जमा खालामना दोनदो। बेनि उनाव नोंथांमोननो दा देखायगासिनो दङ आङो माबायदि माबायदि जायो मायो नै। आरो बेनि उनावहाय जोङो दायो नोंथांमोननो देखायगोन नैबे जाहैबाय जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय परम्परा, माने आगोलनिफ्रायनो पुराना जुगनिफ्रायनो आबै आबौ मोननि जुगनिफ्रायनो माने गोदोनि न'खरनि। थैलांनाय आबै आबौमोनखौ बावनाय मोनसे नेम खान्थि आरोना। बे नेम खान्थिखौ दाबो गाराखै जोङो, बावबाय थायो आरोना। बेबायदि जौ सेरेब आरो बेनिफ्राय बेदर ओमफ्राय फिथा साहा लोंग्राबा साहादों बा बेबायदिनो आरोना, बेदर जाग्राबा बेदरजों बेबायदि बावो आरोना। मागो बैसागोआव मोनसे तिथियावहाय बिथांमोननो होनायनि उनावसो जों जायो आरो बेबायदिना माने गोथैफोरनो बावग्रोयो आरो मा बावनाय बुङो बेखौ मिथिया, थेवबो बेबायदि बावनाय नियम दङ, जों नुबोदों आरो बेबायदि बावनाय नियमखौथ' नोंथांमोननोबो एसे देखायबाय जोंहा माबायदि नेम खान्थिजों बावो पुराना माने थैलांनाय मानसिफोरखौ। थ' बेबायदि आरोना। थ' नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय, नोंथांमोना गाज्रि मोननाङा। आङो जोंहानि परम्परा पुराना पुर्ब जुगनि माने सोलिबोनाय नेमखान्थिखौ एसे दिन्थिनो नाजाबाय, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। आरो सोर सोरनिथिं बेबायदि बावो एसे कमेन्ट खालामनानै खोन्थालायदो, जोंबो मिथिगोन जाहाथे बेबायदि आरोना। थ' नै खुलुमबाय बावनानै, थ' बेबायदिनो बावो आरोना गामिनि साथाम साब्रैसोखौ लिंथुमनानै। दायो उनावहाय नै अमा बेदर भाजा एवगासिनो दङ जानो थाखाय। बे अमा बेदर भाजायाव लाइ बिलाइ गोथांखौ सुनानै होखनदों। थ' लाइ बिलाइ होयोब्ला अमा बेदरा तामाम टेस्टि जायो, तामाम टेस्टि जायो, मजा जायो। ओमफ्राय बेखायनो लाइ बिलाइ होदों। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आरोना, लाइ बिलाइ होयो होनायनि टेस्टिया माबायदि जायो दा नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो सोरबा बेबायदि मोनजाफेराखैब्ला बानायनानै जा मजा जायो, तामाम सालिया जायो। मागोआवथ' अमा राननाय थाखायो नङा होमबा, बेखायनो लाइ बिलाइफोरखौ होनानै टेस्टि खालामना नाय आरोना, टेस्टिं। थ' बे अमा हांनाया नै अमा हांनायखौबो दासो रेडि खालामगासिनो दं, बेयावबो लाइ बिलाइ गोथां हाना होदो, बेनिफ्राय जागोन आरोना लाइ बिलाइ गोथां हांनाय बा खावनाय बेदरफोरावहाय लाइ बिलाइ होयोब्ला तामाम टेस्टि जायो। बे लाइ बिलाइ गोथां तामाम टेस्टि जागोन दा, नोंथांमोना लुगैनाङा दै, आरो लुगैब्लाबो गाव गाव बनायनानै जा, तामाम टेस्टि जायो। नै आरोबाव लाइ बिलाइ आं गांब्रैसो होगोन बेवहाय, पुरा रेडि सुनानै साफा खालामना लाखादो लाइ बिलाइखौ। आङो नै बेबायदि खालामनानै हानानै माने माबा खालामदो आरोना, बेदरखौबो फिसा फिसा खुथिदो, पिस पिस फिसा फिसा पिस पिस खालामदो। ओमफ्राय पियास आरो गाजर हाना लानाय दंमोन, बेखौबो दा होनोसै। नै पियास गाजर लाइ बिलाइ अमा बेदर सावनाय, थ' मजा दा टेस्टि सालिया जागोन। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ। नै लाइ बिलाइखौ, लाइ बिलाइ गाजर पियास बिलाहिबो होदों, बावगारदोसो, निमोनदो दङसो आरो, तामाम टेस्टि जागोन। थ' नोंथांमोना लुगैबाय जानो हागौ, खुदै गदोंबा एसे हमथालायदो। थ' तामाम टेस्टि, आरो लाइ बिलाइयावसो बनायदों, लाइ बिलाइयाव बनायोब्ला टेस्टिया बांसिन जायो, मस्ति जायो टेस्टिया। थ' लुगैबाय आं थानो हाथारलिया, दसे बोखांना मारिबाय। थ' नाय नोंथांमोनाबो। बेनि उनाव जोङो नै आं टेस्टि खालामबाय, टेस्टिं खालामबाय, आरो बेनिफ्राय बेयो आं दा बेदरखौ टेस्टिं खालामदों। नै बेदर ओइ बे खोबना दोननाया जाहैबाय सावनाय बेदरा, आरो बे दा आं जाबाय थानाया जाबाय एवनाया लाइ बिलाइ गोथां गोथां गोलाव गोलावैनो होदोंमोन ना लाइ बिलाइखौ, दा लाइ बिलाइखौ जाबाय आङो, मजा तामाम सालिया, लाइ बिलाइनि टेस्टियानो बेलेगखा। बेदर जाबावदोसै, माने रानदोनिखौ thank you होनो आरो भाखायानो गैया, ओरैबायदि टेस्टि जादों तामाम सालिया, हासिखौबो साला जालायदों तामाम सालिया। गाजर पिस मोनसे जानोसै, बरिया। ओंखाम जानोसै दायो। ओंखामा जोङो ओंखामखौ लाइ बिलाइयाव जागोन, माने सानफ्रोमबो थोरसियाव जाबाय थायो, बेखायनो दिनै एसे लाइ बिलाइयाव आरोना, दिनै एसे इउनिक बा माने एसे आलादा आरोना। थ' लाइ बिलाइयाव जानोसै, बेनिफ्राय लाइ बिलाइयाव जानायनि टेस्टि आरो थोरसियाव जानायनि टेस्टि आलादा आलादा जायो नालाय, लाइ बिलाइखौबो बिदि फिसा फिसा खालामाखै, गोदोर गोदोरैनो दङ, गोदोर गोदोरैनो दाननानै। लाइ बिलाइयाव जागोन। बेनिफ्राय ओंख्रिया जोंनिया माबा थुनथुनि हारा, थुनथुनि हारा नोंथांमोना मा बुङोबा मिथियालै, जोंनि थुनथुनि हारा होनना बुङो, थुनथुनि मैगं। नै फिन्था गुन्दै माने अन गुन्दै, अनला थुनथुनि अनला ना, थुनथुनि अनला जागोन तामाम। थ' जानो जागायजेनबाय। ओइलाय बिथाङा मारिबायनो, दा बिथांजोआ जागासिनो दङ। नै आइयाबो जानोसै, लाइ बिलाइखौ जानोसै। मादि जागोन मादि मागोन जादों बुजि मोनाखैना, लाइ बिलाइखौ मादि जायो। थ' गथा खालामना लाना जानो होबाय, बे अरस'बायसो माबा बेदर अरनाय बायदि गथा खालामना ला, गासैयावनो सोनांगौ खुगायाव। दासो जादों बरिया। ओमफ्राय नै बेलाय बेबायदि बरिया तामाम गोथाव ना। आंबो जानोसै, नेबाय थालिया रावखौबो। बाखिफोरा भेलाघराव थांजोब्बाय सानैया, जों साथामाल'सो दङ न'आव दा। जों साथामानो न'नि सौरा न'आव रेडि। नै थुनथुनि हारा। थ' दिनैनि मागोनि भिडिअ आंनिया बेखिनियानोमोन नोंथां।